ঈশ্বর ingnya kheba motai ni bumong bai smai tanggoi sawo TWF Tripura Women's Federation ni block committee chini o monu soilengta ADC constituency bai khobjak joto chini raida kerongno jung chini sakani hoite jeta phungjak mano jung palai lainai kok khanawai tonglainai maniung tonglainai bebak sajaknai kokno sanai huijaknai kokno jung khibiuinai amhai khlaioi jung smai tanglainai dofate hodani bagoi thuyasak jung samung tanglai thanai ম্যাডাম তিনি তেমন নাহার উন্নতি সারা ত্রিপুরা রাজ্যও जों त्रिपुरा वुमेन्स फेडारेशन निंगै जत जागाव नचिनि सेंट्रल टीम सामख्लाय दङ आबोनि बिसिंगो तिनि जों मनो सैलांटा एडिसि कन्स्टिट्युएन्सि खबजाक जों तिनि अर मनो टाउन हल कायसा शुधु टीडब्ल्यूएफ न तुयै बुरि रंग न तुयै कायसा जों वन डे कन्वेंशन खलायजाखा आनि लगे दङ आनि सेंट्रल टीम मगदंगि दारलं दिदी ताइ दङ जिनि सेंट्रल नि शर्मिला देबबर्मा रिखबती दियां ताइ अरनि मनो सैलांटानि न ब्लक प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ नि जिनि बरम गुनांजु सुरुपिनि कलय बबतंग ताइ जत ब्लक प्राइमारी लेवल होइते रिजनल लेवल होइते ब्लक डिस्ट्रिक्ट सेंट्रल नि बेबाक न अ जे मनो सैलांटाव खबजाक जत बुरिरम तुयै जों तिनि कायसा अर कन्वेंशन खायगा बुरिरमनि ककजाक माने पांदा कायसा खायलेखा बेलायखनो peacefully जों program खायमांखा बेलायखना खास रांगो दंथगो तान बागै हिनबा जिने बिस्कांनि नाहार मुंनो नाहारै जिने चंमारि दंगो बिस्कांगो एडिसि हापांगो जिने जे इलेक्शन थांनानै नाय दङ आबोनो तुइ लायो न तिनि जिने अरन ककजाक पांदा ताइ लगेवो बिसि इलेक्शन बो खलायजाकनाय आबोरनो तुइ लायो जों तिनि अर कक खलायजाखा बेलायखना peacefully जों program खायमांखा बेलायखना खास रांका दंथका मनो सैलांटा जों तेप्रामो थानो उइन नाय बिस्कांनि सालो दिनै जिनि अफ फान जों लुगै मानखा आसुकना हामबाय दिनै बिस्कां एडिसि चंमारि ताइ बिसि यागु करिका लाइक नाय जरा तो नरम यागु नार खानया तागलो बिसि बहायनो चंमारि बहायनो बुथा खानगु बो फायनि थाखलाय नरम यागु नार खारि जबना आबोनो कायसा जिनि साख्लायनानै मुचुंमानि हमसे विधानसभा बो इलेक्शन हंगो विधानसभा वाइज इलेक्शन अलरेडी होई बायखा त्रिस्तर पंचायत नि अलरेडी इलेक्शन होई बायखा एमपी सीट नि इलेक्शन अलरेडी होई बायखा फियाबा जिनि विलेज काउन्सिलिंगो जों इलेक्शन खलायले मालाया जों आबोनो नुगै मानु आबोनि बागैनो जे 2016 आव लास्ट जिनि अर जे बिसि इलेक्शन खलायमानि आबोनि यागनो ताबु बीजेपी सरकार फायमानि 2018 नि सिमि ताबु 26 खलायखा एगै 7 बছর 8 बছर जों खलाय दङ फियाबा जिनि जदिनो बिसि इलेक्शन एडिसि नि जे बिसि एरिया नो डेभलपमेन्ट थायन थाखाय जों इलेक्शन मा खायो इलेक्शन खाया थाखाय जों आबो जिनि एरियाव जों डेभलपमेन्ट ना हारै मैया बुइनि जदिनो डेभलपमेन्ट थाखाय जनरल एरिया जदिनो जीपी एरिया त्रिस्तर पंचायत जदि डेभलपमेन्ट नङै थाखाय जों बिसि एरिया नि बरताम अपराध खालायो जिनि अर बिसि इलेक्शन नङिया मै दं आबोनि बागैनो जों तिनि ककसाब लायो आर बिस्कांनि सालो जों बिसि इलेक्शन बखलायनाय एडिसि इलेक्शन बखलायनाय आबोनो तिनि तिनि अ प्रोग्राम आबोनो नाहारैनो जों बुरै रखनो ग्रासरूट लेवल नि सिमि साका लेवल जरा तुइ जों ग्राखले खानानि बागैनो तिनि कन्वेंशन